खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 10 अक्ट'बर बृहस्पतिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गावनि आंगोजों फान्दायनानै दोनजागोन, गोसोआ जोबोरैनो दुखु मोनगोन। बृष राशि। देहायाव सानाय सुनाय सोमजिगोन, सावस्रिया जोबोरैनो लोरबां जालांगोन। मिथुन राशि। माबा मोनसे बिफानाव बिबान मोनगोन, बरादा जोबोरैनो मोजां जागोन। कर्क राशि। नोंथाङा बयजोंबो अनलायनानै थानो हागोन, सोमोन्दोआ गोरा जागोन। सिंह राशि। धोरोमनि बेरेखा हाबा मावफ्लांगोन, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। कन्या राशि। नोंथाङा माबा मोनसे गोरोन्थि हाबा मावफ्लांगोन, साजा मोननो गोसोआव गिखांनाय फैगोन। तुला राशि। नोंथांनि फंबायनि थांखि लानानै मावनाय हाबाया जाफुंगोन, न'खराव गोजोन खुसि फैगोन। वृश्चिक राशि। माबा मोनसे जाहोननि थाखाय नोंथाङा गुबुनजों गोसा बाथ्रा बुंजागोन, गोसोआ जोबोरैनो दुखु मोनगोन। धनु राशि। गोजौ सोलोंथाइ लानो खाबु मोनगोन, मोजां गियान बुथुमनानै लानो हागोन। मकर राशि। गोजान लामा दावबायनो हागोन, रंजा खुसियैनो साना बारलांगोन। कुम्भ राशि। न'खराव गोदान आलासि जोनोम मोनगोन, न'खरा गोजोन सान्थिजों साग्लोबसारगोन। मीन राशि। मोजां सोलोंथाइ लानानै ओनसोलाव मुं गोसारगोन, गोसोआ जोबोरैनो रंजाखांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि प्रेसार कुकार, फ्रि हेलमेट, एक्सचेन्जनि एभेलेबल, लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन। बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन, रेफ्रिजारेटर, एन्ड्रइड टिभि, स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 9101598021 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।